हेल' लोगोफोर, नोंथांमोनाहाय सोरनियावबा भिडिअ कमेन्ट हरनानै साबसक्राइबार बिहरबाय थायोना? बेफोरबायदि बिहरलायना आरोना लोगोफोर, नोंसोरनो साबसक्राइबार नांगौबा नोंसोरो बिदिनो एसे मोजां जायगायाव थां, ओमफ्राय भिडिअ बानायनानै होबायनो था, नोङो आपल'ड होबायनो था माने, ओमफ्राय एसे मोजां टाइटेल लिरनानै आपल'ड होबाय था। होनबानो माने नोंनि बबेबा मोनसे भिडिअबाबो नोंनिया साबसक्राइबारा हारसिङैनो फैगोन आरोना, हारसिङै माने नोंनि भिडिअखौ मोजां मोननानै बबेबा मोनसे भिडिअबाबो बिनिफ्राय नोङो साबसक्राइबारखौ मोनगोन आरोना। बिनि थाखायनो नों मानसिफोरनाव कमेन्ट हरनानै बिहरबाय थास्लायस्लाय नोङो भिडिअ बानाय आपल'ड होबाय थानांगौ आरोना। आपल'ड होबाय थायोब्ला इउटुबावबा नोंना साबसक्राइबार मोनगोन, ओमफ्राय माबायावबा फेसबुकआवबा नोङो फल'वार्सआ नोंना बे भिडिअ होबाय थानायनिफ्रायनो आरामसे फल'वार्सआबो बारायगोन आरोना। बेफोरबायदि आरोना लोगोफोर। दा आंबो नै मोनसे पार्कआवहाय बेरायफैदों आरोना। दा बेरायखांबाय, बेरायनानै जों थांफिनसैलाय गावनि रुमाव आरोना। ओरै नै लैथोआव दङ माबा केसिन' दंलाजोबो, मेजेस्टिक, प्राइड केसिन' आरो माबा दङ बिग टेडि, अनेकथा दङ आरोना केसिन'आ। बेरायनोथ' दा जा मोजां मोनो आरोना, नाथाय नै दंफाङावहाय सब दाउखा थाजोबो, दाउखायाहाय खिनानै मोनामहोजोबो आरोना। दाबो नै नोगोद मोनामदों। बेरायनोथ' नोगोद मोजां, नाथाय नै ससेयाव दाउखा बाराद्राय थायो। ओमफ्राय ओरै साइडखैजाय गथ'फोरनि बे चिलड्रेन पार्क, बेखैजायहाय मोजांथार आरोना। बेखैजायहाय आरो केसिन'फोर नायनो थाखायबा नैहाय दाउखा खि मोनामबाबो मोजां जाहैबाय आरोना। बेफोरबायदि आरोना लोगोफोर। ओरै दंफां सिंजों थाबायबाथाय दा खिलानाबो होजागोन आरोना। दा दाउखा बाजोब्बाय नालाय दंफां सिं ओंखायनो नै एसे सेरजोंसो थाबायगासिनो। ओरैजाय लैथो थाबाय, ओमफ्राय नै बेयावहाय बोरियाव आरोना। दा अब्ला भिडिअ बेबायदिनोसै, माने आङो नोंथांखौ बुंबाय माने साबसक्राइबार आरो फल'वार्स नांगौबाथाय नोङो भिडिअल' बानाय आरो हगार, नोङो मालायनि भिडिअआवहाय कमेन्टआवहाय माने आंनो साबसक्राइबार नांगौ, आंनो फल'वार्स नांगौ, बेफोरबायदि होनहरनाङा आरोना। माने नों भिडिअ होबाय थाब्लानो नोंनि बबेबा मोनसे भिडिअआवहाय मोजां मोननानै बियो माने फल' खालामखागोन आरोना लोगोफोर। बेनोसै आरो आं नोंथांखौ माने फल'वार्स आरो साबसक्राइबार नांगौबा बे खोथाखौ बुंनाय जाबाय आरोना। अब्ला भिडिअआ बेखिनियानोसै। आं माने रुमाव थांसै आरोना, एसे माबा जाबाय आरोना, मेंनाय मोनबाय थाबाय, ओमफ्राय दा ससे थाबायबावनानै गारि गाखोनानै लदलांसै आरोना रुमाव। रुमसिम थांनो थाखाय 20 थाखा भारा नांबावगौ लोगोफोर। बेबायदि आरोना, 20 थाखा भारा थाङो गारिया। अब्ला बेखिनियानोसै लोगोफोर, बाय बाय, गुड नाइट।